एक्शन फर इनक्लुजन एंड एम्पावरमेंट ट्रस्ट AIT बेखौ बुङो जोंना बे अर्गेनाइजेशना मैदेर खर'आव दङ जोङो थांनाय 2014 निफ्रायनो बुंनो थाङोबा खामानि मावबोगासिनो दंमोन 2014 आवथ' जोङो रेजिस्टार खालामदों किन्तु बिदि मावथारनाय जायाखैमोन 2015 निफ्रायसो जों मावनाया जादोंमोन जेब्लानाखि जों स्टार्ट खालामोमोन होनबा डिसेबल होननाया मा बेखौ मिन्थियामोन मानसिफ्रा बेनि उनावहाय जोङो थाङै थाङै जों एवेयारनेस प्रग्राम होबोबाय माबायदिनै होबोनानै माखासे बेनिफिट्सबो जों होदों जोंनि बेनिफिशियारिसफोरनो दिनैहाय जिथि फाउन्डेसन डे जाबोबाय जोबोद गोजोननाय मोन्दों जों बेसिम फैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंना जाहैबाय जोंनि स्टाफआवबो जों वुमेन गोजा थ' बियो वुमेन लिड अर्गेनाइजेसन आरो जेरावहाय जोङो बहुत खम वुमेन लिड अर्गेनाइजेसन नुनो मोनो जोंना जोंनि अर्गेनाइजेसना मोनसे बिदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बेखौनो मेसेज होनो सानोदि जाय सुबुंफ्रा गावखौनो गाव नोरजिया सानो जेब्लायबो बिदि साननो नाङा गाव मोनसे गावनि जे गावनाव मोनसे आन्डारस्टेन्डिं थानांगौ आरो आन्डारस्टेन्डिं लोगोसे जे माखासे जोंनाव फैनो हागोन जोङो बेनिफिट्स स्किम्स बेफोरखौ जोङो सांग्रांथि खालामहोनो हायो जेरावहाय सार्टिफिकेट मोनो जों एडभकेसियाव खामानि मावो एडभकेसिया जाहैबाय जोङो सार्टिफिकेट गभर्नमेन्टजों मारै सार्टिफिकेट मोनो बेखौ जों खोन्थानानै होयो बेनि उनावहाय माखासे डिसेबल पेन्सन दङ स्किम दं जों बेखौ गभर्नमेन्टजों लिंक खालामनानै होयो आरो बेजों लोगोसे बहुत मानसियानो मिन्थिया बे UDID कार्डखौ इउनिट आइडेन्टिफिकेसन कार्ड होननानै बुङो आरोखि आं दिनैहाय बे निउस चेनेलनि थ्रुयै मानसिफोरखौ मिथिहोनो सानो दे बेयो मोनसे कार्ड जेरावहाय डिसेबल मानसिनि थाखाय बिराद गाहामथि बे नङाबा बिसोरो बेनिफिट्सखौ मोना थ' बेनो मोनसे दिनै जोंना मोनसे रंजानाय दिन 10 बोसोर जेखौ जों डिकेड सेलिब्रेसन होननानै बुङो आरो उनावहाय जों बेखौनो इयुनावहाय आरो जोङो बेनिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो स्पेसियेलि जोङो बिसोरजों दा बिसना मोनसे एस'सिएसन दङ दावगा एस'सिएसन होनो आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ अल वुमेन विथ डिसेबिलिटि एस'सिएसन दा बेनि आन्दाराव बिसोरना सेल्फ हेल्प ग्रुपबो दङ बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जाहैबाय खालि डिसेबल पार्सनल' आरोखि दा बेनि आन्दाराव बिसोरो दा मासरुम काल्टिभेसन खालामगासिनो मासरुम काल्टिभेसन खालामगासिनो आरो बिसोरो प्लास्टिक वेर बेगबो बानायगासिनो दं दा आरो धुपखाथि बानायगासिनो दं जेखौ जोङो स्किल डेभेलपमेन्ट हिसाबै बिसोरनो जों माखासे बेफोरबायदि ट्रेनिं होदों दा बेजों लोगोसे जोंनि आइजोफ्रा बेखौ खामानि मावगासिनो दङ दासिमाव नोंथांमोना बबे बबे एरियायाव बेफोरबायदि ट्रेनिं होनाय बा एवारनेस जोङो दा जोंना मोनथाम माबायावहाय जोङो खामानि मावो जोङो ओरैनो मोननै ब्लकआव खामानि मावदोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो मोनसेया जाहैबाय क'क्राझार ब्लक तितागुरि ब्लक जे होनो आरो लोगोसे बेजोंहाय दतमा ब्लक ओमफ्राय दा जोङो दतमा ब्लकजों जोङो दा गोदानै मोनसे ब्लक लादों कसुगाव ब्लक बावबो मावनो थांगासिनो दं जों इन्टारभेनसन खालामगासिनो दङ बे एरियायावहाय बिदि नोंथांमोननि बे AIT-आव बेसेबांखिनि सोद्रोमाफ्रा खामानि मावगासिनो जोंनाव दा जोंनि माबायावहाय बेनिफिशियारिखौ बुङोबा ना जोंनि स्टाफआ दा ओरैनो फुल टाइम स्टाफआ 7 आरो जोंजों भलेन्टियार्सफोर दङ बिसोरो 3सो जागोन जों गासै टटेल होननो थाङोबा भलेन्टियार आरो स्टाफजों लायोबा जोङो 9 जनसो जागोन आरो जोंनावहाय दा नोंथांनि जे 10 बोसोरसो स्ट्रागल गभर्नमेन्ट तरफनिफ्राय नोंथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्स बा माबा मोनसे हेल्प मोनफेरबाय नामा जों बिदि एप्रोच खालामनाय जायाखै किन्तु ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंजों बिराद मोजाङै खामानि मावफादों जोङो बिसोरजों लोगो नांफानानै मेडिकेल केम्पबो खालामदों जेरावहाय बहुत सुबुङानो सार्टिफिकेट मोननो हादों UDID कार्ड मोननो हादों आरो बेनि उनावहाय जोंनो
व्हीलचेयारनि थाखायबो जों एप्रोच खालामदों हरदोंबो खिन्थु जोङो गोबाङै मानसिफोरनो दासिमबो हरनो हायाखै जोङो जोंनि माखासे फान्डार्सफोर दं बिसिनि थ्रुयै जों माखासे सुबुंफोरनोबो हरनो हादों दा बे मोनसे गभर्नमेन्टजों जों खामानि मावदों आरो बेथ' बिराद गोलाव लामा हान्थिबाय जोङो आरो सासे आइजो जानानैबो बिराद खस्थ' जायो मानोना अबहायबा थाङोबा जों खोनासंजायाबो मालाबा खिन्थु दा ओरैबायदि सफैबाय कि AIT खौ दा बयबो मिथियो थ' बेनि थ्रुयै जोङो सानोदि मोनसे माइलस्टन बा मोनसे एसे थाखोसिम जों सफैबाय होननानै आरो बेनि उनावहाय दा जोंनि इन्टारभेनसन एरियायाव आरोखि एटलिस्ट जोंनि इन्टारभेनसन एरियायावहाय बयबो डिसेबिलिटिनि फारसे सांग्रांथि दङ दा बेखौ जों मोनसे गोग्गानाय जोंनि थाखाय मोनसे मोजां AIT नि थाखाय मोनसे मा होननांगौ बेखौ जाफुंसारनाय